Kita sini apa kau sila? Kita ke sini malu kau pergi. Bot mas na nोंसोर नार्सारि नि मानसिया सब बट मास नंगौ नंगौ होय बोले हा होय नैबे जरासेयानो नै हिनजाव सिखाव नै मालाय नखर बरबाद खालामग्रा नै हिनजाव बेनो हौवाया बेनो सलगफोर जोंनि मानसिफोरा खालि हमजानाय खालि मुगै सुगै खालामजानाय जाबाय लोगोफोर हौवाफोरा मानो एसेबां बिदि जालांखो ना लोगोफोर नोंथांमोनाबो नुबाय लोगो भिडिअखौ माबायदि खालामदों हान्थु खेरायनानै लाजि फोनांजादों हौवाया सानै हिनजावा सासे ना लोगोफोर जों मानो इदि जालांखो लोगोफोर गावखौनो हमथानो हाला नामा मा सानो मा मावो ना लोगोफोर सलगफोर नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै मा बुंनो लुगैयो मा गोसोआव बेरखांदों नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहर लोगोफोर आरो नोंथांमोना आंनि चेनेलखौ दांबाथाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर।